खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय आरो बे एसटि होनो नागिरनायखौ लानानै दुलाराय आसाम नाङैनो एबसु सिसि ट'आ आरो फरायसाफोरा सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा ट्राइबेल हारिनि जेबो खहा जायालासे मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होनना बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो मोनद' हारिनो एसटि होनायाव थाखानाय एसटिआ खहा जामारनाय नङा नामा? थाखानाय एसटिआ खहा जायाजासे मोनद' हारिनो माबादि एसटि होनो बेफोर माखासे बायदि गोनां आयदाफोरखौ लानानै बारग' सिएम प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा-मोगि आयदानि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि सासे ट्राइबेल हिसाबै जोंनि खोथाया सिगांनिफ्रायनो रोखा जे जोंनि माबा मोनसे खहा जानायखौ जों माब्लाबाबो गनायना लानो हाया। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै ट्राइबेल माहारिनि आफादफोरा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो जुक्ति गोनां होननानै बाथ्रा बुंथिदों बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि गासै भारतआव ट्राइबेला मोनसेल', नाथाय आसामाव बियो मोननै एसटि हिल्स आरो एसटि प्लेन्स, नाथाय गोदानै एसटिभि होनो नागिरनाया बेयो मोजां जायाखै। बेफोर ट्राइबेल माहारिनि गासै थासारिखौ नायनानै ट्राइबेल आफादफोर सिसि ट'आ दुलाराय बर' फरायसा आफाद बेफोर गासैबो जाबायदि ट्राइबेलनि गारां दैखांदों बेयो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो बेयाव थोंजोङारि एबा थोंजोङारि नङै बेयाव गासैबो खामानि मावनांगौ। ट्राइबेल माहारिनिफ्राय सोरबा आफादानो जा एबा सोरबा गाव हारसिङैयानो जाया बेयाव हेंथा होनाय रोखोमनि जेबो बाथ्रा ओंखारनाया मोजां जानाय नङा। सोरबा जुदि सोमावसारनायखौ मोजां मोना एबा राजखान्थियारि जाहोनफोरनि थाखाय बाहागो लानो हायाखै बिथांमोना सिरि थानांगौ। नाथाय दा जे थासारि सोलिदों जोंनो थार बिजिरनाय नांगौब्ला जुदि जोंनि थाखानाय मोन्थायखौ रावबो लांनो हाया बेखौ नांगौब्ला बे थासारिखौ अरायबो नोजोर बोनांगोन होनना बुंदों बिथां बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दानि जे मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय बेफोरबादि समाव ट्राइबेल माहारिया अरायबो खौसे जानानै गसंथानांगोन आरो बेयाव इउपिपिएल दोलोआ अरायबो मदद दं होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। आरो बिथाङा बुंबावदों दि मोनद' हारिया जा स्टेटासआव दं बे हिसाबैनो बिथांमोननि हास्थायनायखौ गुबुन लामाजों गोबां सुबिदाफोरखौ होनो हायो। नाथाय बेयाव मोनसे गोथौ फाव फान्दायनाय दं ट्राइबेल माहारिफोरखौ एबा जोंनि सिनायथिखौ फोजोबस्रांनायनि। बिनिखायनो जोंनो गोबां मेलेमजिबि सानसुमै गासैबो थाखोनि बिथांमोना साननांगोन। मोनद' हारिनो एसटि होनायाव थाखानाय एसटिआ जेबो खहा जायालासिनो बिथांमोननो एसटिखौ होनांगौ होननाय बाथ्राखौ बिथाङा राजखान्थिनि सात्र बाथ्रा बुंनाय बायदि नुनो मोनो होनना बुंदों। सिगां समाव सोमावसारालासे जिउ होआलासे आरो थै होआलासे जों जेबो मोनाखै। बिनिखायनो गावनिफ्रायनो खाबु होनाय एबा सुबिदा होनाय बेखौ माब्लाबाबो खालामनो नाङा। लोगोसे 29 नबेम्बराव जानाय जाथायखौ इउपिपिएल आरो एबसुआ सोमोन्दो दं होनना दाय जाबसिननायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि बै समाव जानांगौ फरायसाफोरा गावसोरनि इयुनखौ साननानै समखिखांदों। जुदि एसटि खथायाव गोबां बिबांनि फरायसाफोरा हाबफैयोब्ला जेंना नुजाथिगोन बैफोरखौ साननानै जानांगौ फरायसाफोरा बेफोरबादि खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनायाव फरायसा हिसाबै फरायसा आफादनि फिरफिलाखौ लानानै खुद्रिसारदों जानांगौ। नाथाय खुद्रिसारनाया माब्लाबाबो एबसु आरो इउपिपिएलआ बिथोन होगोन बेयो माब्लाबाबो जानो हाया। बियो मोनसे दाय जाबसिननायनिसो होनना बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों आरो बेफोरबादि सानग्रा सुबुंखौ सोंखारिदों बिथां बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नाथाय बे सोमावसारनायाव माब्लाबाबो एबसु आरो इउपिपिएलआ बिथोन होगोन बेयो माब्लाबाबो जानो हाया। बियो मोनसे दाय जाबसिननायसो होनना बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों आरो बेफोरबादि सानग्रा सुबुंखौ बिथाङा सोंखारिदों। बिनि अनगायैबो बिथां बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंथिबावखो आबुङै खोनासंलांदो। जोंनि थाखानाय जि ट्राइबेलफोर एबा एक्जिस्टिं जि ट्राइबेल लिस्टआव थानाय गासै 14 हारि बिसोरो अपोज खालामबोदों टाइम टु टाइम आरो एखमबा गेजेर ट्राइबेलफोरनि खहा जायाजासे जानांगौ बा जायोबा जेबो माने बेवहाय हेंथा गैया बेबायदि खोथाफ्राबो ओंखारदों। नाथाय सासे ट्राइबेल हिसाबै जोंनि खोथाया आगोलनिफ्रायनो बियो क्लियार आरो स्पष्ट जे जोंनि माबा मोनसे खहा जानो थांनायखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आरो हारि हिसाबै जोंनि जि दानि स्टेटास जोंनि जि दानि थासारि बेखौ नायोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव गुबुन बिथिङाव जों दाबो गोग्लैसोनाय। दाबो जोंहा सुप्रिम कर्टआव सासे लयार गैया, नांगौबायदि आइएस आइपिएस गैया, हाइ कर्टआव जोंहा सासे जाज गैया, आगोलाव दङमोन दा गैया। दा माब्ला जोंनि हारिनिफ्राय आसामनि चिफ सेक्रेटारि जागोन एबा बर'ल' नङा ट्राइबेलफोरनिफ्राय
इन्डियानि गुबुन गुबुन सिभिल सार्भिसफ्राव गुबुन गुबुन पस्टआव माला जोंनि ट्राइबेल माहारिनिफ्राय आसामनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनो मोनगोन एबा जायगा मोनगोन बेखौ जोङो दाबो बुंनो हाया। दा बेफोरबायदि थासारियाव गुबुन फारसेथिं पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन, दा बे पलिटिकेल रिप्रेजेन्टेसनावबो मालाबा जोङो भइसलेस जानो नागिरो, माखासे राजखान्थि केलकुलेसनफोरा थिग जायाबा। मोनसे समाव नुनो मोन्दों जे जोंनि क'क्राझार जि लकसभा सिट बेखौ खेबनै प्राय 10 बोसोरनि थाखाय बर' आफादनिफ्राय बिथांमोना मोनसे कनस्पिरेसिनि गेजेरजों गुबुन हारिफोरखौ खौसे खालामनानै बिथांमोना देरहालांनानै जोंनि लकसभायाव जोंनि भइस गैयै मोनसे थासारि खालामदोंमोन। जोंनि रावबो जाहाथे भइस होनो हाया। दा बेफोरखौ नुनानै दिनैनि जि सम बेवहाय मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो। नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल'। दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन, हिल्स आरो प्लेन्स। रिसेन्टलि जि रिकमेन्डेसन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों। दा बेवहाय जोंनि जि इम्पेक्ट, बिनि जि मोनसे इम्पेक्ट बियो उनाव जोङो नुनो मोनगोन। बियो बारा मोजां जानाय नङा, बियो जि केटेगरियानो बानाया मानो। आरो जोंनि जि डेम'ग्राफि बियो अरायबो मोनसे चेलेन्जिं सिटुएसनाव दङ, मानोना जोंनि सुबुं अनजिमाया बाङाखै, गुबुनफोरनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ। दा बेखौ नायनानै जोंनि जि मोनसे लकसभा सिट थांनाय खनसेनि डिलिमिटेसनावबो गोबां आन्दलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सिटखौ दोनफिननाय जादों। नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेसना बारा जाबायमोन। आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन, बियो रोखा। गुबुन फारसेथिं जि रिडिलिमिटेसन जालांबाय बेवहाय जोंनि बड'लेण्डनि जि एसेम्ब्लि सेगमेन्ट, एसेम्ब्लि सिट बियो गासै 15 जाबाय। दा कनस्टिटिउसनाव जि 332आव जि रिजार्भेसन दङ, दा बे हिसाबै सुबुं अनजिमा बांनाय एबा सिटनि बिबाङा बांनाय लोगो लोगो बड'लेण्डआव जोंनि एसटि जि सिट बियो एसेम्ब्लि गासै 6 दङ, 6निफ्राय बियो बांनांगौमोन। नाथाय बिटिसि एकर्डनि 4.7 जि मोनसे क्लज दङ, बेवहाय बिटिसि जायोब्ला जेब्ला डिलिमिटेसन जागोन अब्ला बिनि एडभार्सलि एफेक्ट जाहाथे जाया होननानै मोनसे वार्ड होदों जे बिनि रेशिय'आ मेनटेन जायो। दा बैखौ दहाय लानानै आसाम सरकारनिफ्राय जोंनि सिटखौ एसटि सिटखौ बारायाखै, बेखौ गवालपारा, कार्बि आंलं गुबुन गुबुनाव बारायनाय जादों। दा बेखौ जों नारा नाथा नाजादोंमोन, नाथाय बिथांमोना बेखौ दहाय होनानै बेखौ बारायनाय जायाखै। दा नंखायनो 125 एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगो बे क्लजखौबो जोङो सोदांनांगौ दङ, जाहाथे जोंनि एसटि सिटआ बाङो। नङाब्ला जोंनि रिप्रेजेन्टेसना उनाव बिराद चेलेन्जिं जागोन। दा बे गासैबो थासारिखौ नायनानै दिनैनि समाव ट्राइबेल आफादफोर, सिसिटुआ, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिखिनि ट्राइबेलनि भइस बिथांमोना होदों बियो जोबोद समजों गोरोबनाय जादों। आरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेवहाय बयबो खामानि मावनांगौ। मोनसेल' खोथा जे ट्राइबेल माहारिनिफ्राय सोरबा आफादानो जा सोरबा इन्डिभिजुवेलानो जा बेवहाय हेंथा होनाय रोखोमनि जेबो भइस ओंखारनाया मोजां जानाय नङा होननानै आं सानो। सोरबाया सोमावसारनायखौ मोजां मोना बा बेबायदि राजखान्थि जाहोनावनो जा बा गुबुन जाहोनावनो जा बेवहाय बाहागो लानो हायाखै बिथाङा बा बियो सिरि थानांगौ। खिन्थु जि मोनसे प्रसेस दायो बेखौ माने जुदि जोंनो जास्टिस नांगौब्ला, जुदि जोंनि थाखानाय अधिकारखौ एबा मोन्थायखौ जाहाथे रावबो लांनो हाया बेखौ नांगौब्ला बे थासारिखौ जों अराय सम नोजोर बोनांगोन। आरो नंखायनो बे बेलायाव गोबां प्रसेस दङ, नो डाउट बियो दिल्लीयाव थांगोन, पार्लियामेन्टआव बिनि माखासे बिल पास खालामनायनि प्रसेस खालामनांगोन। नाथाय थेवबो भारतनि संबिधाना अलरेडि 106 बार 106 खेब एमेन्डमेन्ट जाबाय। गतिके आरोबाव एमेन्डमेन्ट जागोन, जानायनि प्रसेसआव अराय सम थायो। दा नंखायनो जेला मेजरिटियानो बिखौ एक्सेप्ट खालामो आरो गोबाङानो बिखौ सापर्ट होयो आरो आसामाव नायनो थाङोबा प्राय गोबां राजखान्थि हान्जायानो बिनि फेभाराव खोथा बुङो। दा नंखायनो जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि जायफोर ग्रुप्स दङ जों खौसे जानानै बेवहाय गसंथानांगोन आरो बेवहाय अरायबो जोंहा मदद दङ। गुबुन हारिफ्रा राजखान्थि भाबे गुबुन गुबुन अधिकारफोरखौ जेरै बिथांमोना बिदों जि स्टेटासाव दङ बेवहायबो होनो हायो।
दिनै बिथांमोननो OBC हिसाबैनो गोबां सुबिदाखौ होबावनो हायो अलरेडि 27% बिथांमोना एन्जय खालामो आरो अलरेडि माखासे कमिउनिटिसफोरनो आसामाव जि मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुनाव कटाफोरखौ होखाबाय बिथांमोननो माखासे मा होनो रिजार्भेसन कटा बानायनानै होदों दा नंखायनो गुबुन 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 लामाजों बिथांमोननि हप्स एन्ड एसपिरेशन्सखौ फुलफिल खालामनो हायो नाथाय बेवहाय गोथौ मोनसे कनस्पिरेसि दङ ट्राइबेल माहारिफोरखौ माने फोजोबस्रांनायनि आरो जोंनि आइडेन्टिटि जोंनि जि मोनसे सिनायथि बेखौ डाइल्युट खालामनायनि मोनसे गोथौ कनस्पिरेसि बेयाव अरायसम थायो दा बेखौ लानानै जोङो बयबो सानसुमै मेलेमजिबि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बेवहाय जों साननांगोन खालि मोनसेल' खोथा जे बेवहाय फिजिकेल कनफ्लिक्टखौ जों मालाबाबो वेलकाम खालामनो हाया नंखायनो सोमावसारगिरिफोरा बेखौ नोजोर बोनांगोन जे जेब्ला जों सोमावसारगोन जोंनि आर्गुमेन्टफोरखौ होगोन जोंनि खोथाफोरखौ बुंगोन अब्ला जोङो मेक्सिमाम लेभेलाव जोङो ट्राइ खालामनांगोन जे बेवहाय खुनु रोखोमनि जाहाथे कनफ्लिक्ट जाया मोनसे रायजो राजाफोरा मोनसे क्लियार मोनसे मेसेजखौ लुबैबाय थादों फरायसाफोराबो बे बाथ्राखौनो बुंदों जे मोनद' हारिनो एसटि होनायाव थाखानाय एसटिआ इफेक्ट गोलैयालासिनो एबा जेबो खहा गैयालासिनो जे बिथांमोननो एसटिखौ होनांगौ होननानै राजखान्थियारि मोनसे डायलग बे सोलिदों होननानै बाथ्रा बुंथिदों दा बे बिथिङाव रायजो राजाफ्रा लुबैदों जे बे आयदायाव जे मोनसे क्लियार मोनसे मेसेजखौ लुबैदों जुदि बेवहाय मोनद' हारिनो जुदि एसटि होनायाव थाखानाय एसटिआ खहा गोग्लैयालासिनो माबोरै होनो हायो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंलु खालामदों मा बुंगोन बे समाव निस्सय बेखौ नर्मेलि जि जों सिन्था खालामो जे बेवहाय डाबल रल मोनसे लानाय बायदि नुयो एबा राजखान्थिनि सार्थआव खोथाफोरखौ बेबायदि बुंनायखौ नुनो मोनो नाथाय बेवहाय आं बेखौनो बुंदों जे सोरबाया जुदि उसुबिदा मोनथारदोंबा बा गावहा जुदि राजखान्थिनि मायबा बाथ्रा सानदोंबा बियो बेखौ बुङालासिनो सिरि थानो हायो नाथाय बेखौ जेब्ला नोंथाङा मायबा मोनसे अपिनियन होगोन एबा माबा मोनसे जुक्ति होगोन बै जुक्तिया ओरैबायदि जानाङा कि जोंनि गावनि जि थाखानाय अधिकार बेखौ सोरबाया सेना लांनायाव एबा सोरबाया बेखौ मा होनो डाइल्युट खालामनायाव जाहाथे जगदान होनाय बायदि एबा दाजाबनाय बायदि जाया बा पजिटिभ बुंनाय बायदि जाया बेखौ जोङो रोखा बुंनांगोन मानोना आसामनि गोबां हारिफ्रा जोंनि जौगानायखौ एबा जोंनि मोजांखौ मालाबाबो लुबैयाखै नङाब्ला जों दिनैसिम बेबायदि रोजा रोजा जिउ होनांनाय नङामोन थै होनांनाय नङामोन दा बे गासैबो हिस्ट्रिखौ गोबाव समनि नङा लास्ट 50 इयार्सनि हिस्ट्रिखौ नायबानो नुयो जे सोमावसारालासिनो जिउ होआलासिनो थै होआलासिनो जों जेबो मोनाखै दा नंखायनो इन नर्मेल सिटुएसन नर्मेल केस बेखौ जुदि सोरबाया मायबा मोनसे इनिशियेट खालामदोंबा बेखौ जोङो गोरलैयै लानो नाङा दा नंखायनो जोंनि जिखिनि एनार्जि जोंनि जिखिनि रिसर्सेस जोंनि जिखिनि केपासिटि बेखौ मेक्सिमाम लेभेलाव जों एप्लाइ खालामनांगौ आरो बेवहाय जोंनिफ्रायनो माबा मोनसे बेबायदि अपरचुनिटि एबा चान्स होनाय एबा स्कप होनाय बेखौ जोङो मालाबाबो खालामनो नाङा जिहेतु थांनाय 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै UPPL आरो एबसुखौनो डाइरेक्ट मोनसे बेवहाय सोमोन्दो दं एबा बे समाव बिथांमोननि थुनज्लायनायावनो बिथांमोननि जे नाजानायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनसे अजद होबाय थानायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन थारैनो बे समाव बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे एक्चुअलि आङो उनाव मिथिदों जे बे जाथाया जानायखौ मिथियाखैमोन मोनाबिलियाव मिथिदों आरो अब्ला आंबो शक जादों जे इसिबां गिदिर मोनसे जाथाय जादों बोरै जानो हाखो अब्ला गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव ओंखारनाय एबा वाट्सएपफोराव शेयार खालामनाय बेखौ आंबो नायदों बिहरनानै अब्ला नुदों जे जेब्ला बेवहाय बे लाइमोनफ्रा होसिख्रावो एबा खुद्रियो बै समाव बेवहाय पुलिस दङमोन आरो ब्लेक कामान्ड'बो दङमोन आरो आं नुदों जे गेट खाथियाव होख्रावबाय थादों गेटखौ बिथांमोना नारदों किन्तु बे गेटखौ बुफायनाय एबा जोफायनाय जायाखै उनाव गेटखौ नारनायाव हयथ' खुलिनानै होदों आरो बे खुलिना होग्राया हयथ' पुलिसानो जागोन दा खोथाया जाहैबाय जे मोनसेया जाबाय जाय एडमिनिस्ट्रेसनखौ सामलायदों बिथांमोना बेवहाय बिबान दङमोन जे बिथांमोना खुद्रिग्राफोरजों डायलग एबा सावरायनांगौ मा जादों मा जायाखै एडमिनिस्ट्रेसननि जायफोर क'क्राझाराव DCSPफोर थायो बिसोरनि गेजेरजों मोनसे मेसेज पास खालामनांगौमोन जे इमिडियेट सावरायगोन बा खोनासंगोन खोथाखौ बा मा बुंदों बेखौ जोङो सावरायगोन बेबायदि मोनसे हयथ' राइट टाइमाव मेसेज पास खालामोबा बे लेभेलाव थांनाय नङामोन होननानै आं सानो
दा जि जादों बेवहाय बे जि थासारि बेखौ मोनसे जेनेरेशनेल रेबेलियन होननानै बुङो आं जेखौ बुजिनानै मोनो दा बै समाव बे लाइमोनफ्रा एक्सट्रिम लेभेलनि मोनसे साननाय फैयो आरो बिथांमोनाव गिनाय फैयो दा बे एसटि इस्युखौ लानानै आं नुदों जे एसेम्ब्लियाव मोनाबिलियावसो पास जादों बिनि सिगाङावनो सोर अर्डारखौ होग्रोनाय एबा बेवहाय सोर थांग्रोनाय दा बे एसेम्ब्लिनि जि अर्डार पास जानाय बा एसेम्ब्लियाव जि मिनिस्ट्रियेल कमिटिनि जि रिपर्ट पास जानाय आंनि बुजिनायाव बे लाइमोनफ्रा बै रिपर्टजों बारा सोमोन्दो लायाखै मानोना बिथांमोना साननै सानथाम सिगांनिफ्रायनो जे एसटि बिग्राफोरनि धरना होनाय रैली खालामनाय एसटिखौ होबथाग्राफोरनि धरना होनाय रैली खालामनाय आरो फरायसा समाव बयबो जोंनि समावबो जों सानदोंमोन जे बै समाव जि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय जाय फरायसाफोर फैयो बिसोरनो मोनसे स्कलारशिप मोननाया बेसेबा गिदिर बाथ्रा स' एसटि स्कलारशिपखौ गोबाङानो मोनो गोबाङानो मोना जोंबो मोनबोआखैमोन जोंनि समाव होयोमोन नाथाय स्कुल कलेजाव जों मोनबोआखैमोन माखासे सिस्टेमेटिक फल्टनि थाखाय माखासे अफिसारफ्रा इन्टेनसनेलि बे स्कलारशिपफोरखौ बबेबा बबेबा इन्स्टिटिउसनाव मोनहोआमोन जाय अफिसारफ्रा जोंनि नङामोन दा बै समाव जायफोर कलेजाव फरायदों इउनिभार्सिटियाव फरायदों बे फरायसाफ्रा गावसोरनि भबिसतखौ लानानै हयथ' समखिदों जे जोङो नेक्स्टआव जुदि एडमिसन मोननांगौब्ला एसे मार्क्सफ्रा खम जायोबा जों मोननाय नङा बहाबा साख्रि मोननांगौब्ला जे जुदि बे एसटि खथायाव गोबां अनजिमानि सुबुंफ्रा हाबफैयोबा जों बेखौ मोननाय नङा दा बेखौ नुनानै जे मोनसे क्लासनि स्टुडेन्टफ्रा बेखौ समखिदों बा इयुथफ्रा समखिदों आरो बेखौ लानानै बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि खुद्रिनायखौ बेवहाय दिन्थिदों दा नंखायनो बेखौ ना इउपिपिएल ना एबसु नंगौ बेवहाय फरायसा आफादनि फिरफिलाखौ लानायखौ आं नुदों आरो जायखिजाया फरायसाफ्रानो फरायसा आफादनि फिरफिलाखौ लायो बिथांमोना फरायसा हिसाबै इउज खालामदों जानो हानाय किन्तु आं कुनुदिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगौ इउपिपिएलनिफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगौ बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया खारन बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रिम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा जोङो हारिखौ दानो फैदों हारिखौ मदद होनो फैदों हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन थै थागोन जिउ थागोन साननो हानाय मेलेम थागोन गोसो थागोन जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों स' बेयो बेसलेस मोनसे माने मा होनो दाय जाबसिननाय बेखौ आङो आंनिफ्राय बेखौ आं कमप्लिटलि रिजेक्ट खालामो बेबायदि माने साननायखौ जाय लाबोदों बेखौ आं सोंखारियो